आंनि नामा जोंसार सरगिरि। आं दिनै खौसेथि बर' गौथुमनि जेनेरेल सेक्रेटारि बिबानखौ मोननो मोन्दों। इ बिबानखौ मोनना आं जोबोद गोजोननाय मोन्दों। दा जोंनि नलबारि जिल्ला एज ए बर' हिसाबै जों बुंनो थाङोबा बिभिन्न धरननि समस्या दङ। जेरै लामा दामा जोंनिया हामा, बिदिनो स्कुलफ्रा रेगुलार जायाखै। बेफोरखौ जोङो बेफोरनि सायाव जोङो उनाव पदक्षेप लागोन होनना सानदों। नोंथांमोना बे समायखिरा लानाय हाबाफारिखौ माला लानो सानदों? जों मथे 10-15 दिननि भितोराव लानो सानदों। दा गोबां रायजो राजाफोरा जे नोंथांमोननि सायाव बिसास लानानै नोंथांमोनखौ बिबानगिरि गनायथि होबाय। दा नोंथाङा माबायदि रायजोनि सायाव माबायदि हाबा मावलांगोन, माबायदि फोथायथिखौ नोंथाङा होगोन? जों फार्स्टआवनो दा बे समायखिरा लानायनि उनाव जों गामि गामि हाबगोन। बेनि उनाव जोङो जिखिनि समस्या दं बेखिनिखौ फार्स्ट जों नायग्रोगोन। बेनि उनाव जों रायजोनिफ्राय माबायदि समस्याखौ সমাধান खालामनाय बेनि सायाव जों माबा लागोन। সুন্দৰ হৈছে। তাৰমানে এইটো আমাৰ চেণ্ট্ৰেল কমিটিয়ে যেতিয়া আহিলে আমাৰ ইয়াতে ক'লে দে ইউপিবিএফৰ মানে এটা জিলা কমিটি গঠন কৰিবলৈ, সুন্দৰ পৰিস্থিতিৰ মাজত সুন্দৰ হৈছে। আৰু মই আশাবাদী যে এই মানে সন্থাটোৱে আমাৰ বড়োৰ যিটো অভাৱ অভিযোগ, আমাৰ যি বিভিন্ন ধৰণৰ সমস্যা আছে, সমাধান নিশ্চয় সমাধান কৰিব আৰু এইটো লৈ মই বৰ আশাবাদী। आচ্ছা, आंनि मुङा श्री धरनि चन्द्र ब्रह्म। दिनै माने बर' खौसेथि गौथुमाव जि मोनसे जों नलबारि जिल्ला आफाद दाबाय, बे आफादनि आफादगिरि हिसाबै आं दा बर'नि जि जोंनि नलबारि जिल्लानि बर'नि जि समस्या, बे समस्याखौ जों जेसेबां हागौ माने सल्भ खालामनायनि थाखाय जों माने नाजागोन। दा समायाव मा समाया मा दिन्थियो, दा बेनि थाखाय जोङो माने साखा फारा जानानै जोंनि जि कमिटिनि जोंनि बिबानगिरिफोरखौ जों लानानै आङो खामानिखौ आवगायलांनो थाखाय आं नाजागोन। बेसेबांसो बर' जिल्लायाव रायजो? बेथ' मिनिमाम जोंनि नलबारि जिल्लायाव गतानुगतिक माने 85सो गामि गामिफ्रा रायजो गामिफ्रा रायजो जानानै दं। बे गोबां भटार्स हिसाबै बेसेबां जायो नैबे नलबारि जिल्लायाव? भटार्स हिसाबैथ' दा जों बारा केलकुलेसन खालामाखै। गतिके जोंनि मौजा हिसाबै आं माने 20,000सो दंमोन जोंनि जिथु मौजा नतुन दहर। दा नलबारि हिसाबै माने 80,000, 1 लाखनि भितोराव दं। बर'फोर? बर'फोर। बर' नलबारि जिल्लायाव इउबिएफ बिथांमोना दं। दा बिथांमोननि जि माने अर्गेनाइजेसन, बे अर्गेनाइजेसना जोंनि साननाय बादि जाफुङाखै। बिनि थाखायनो जों दिनै गोदानै इउबिपिएफ माने जिथु माने इउनिटि जिथु अर्गेनाइजेसन, नान पलिटिकेल अर्गेनाइजेसन, बेखौ जों माने दानानै जों बर'नि समस्या जि गांनाय उखैनाय, जोंनि माने सोलोंथाइ, जेरै माने अर्थनैतिक, रांखान्थि, समाजारि, बेखौ जोङो माने स्ट्रं खालामनो थाखाय जों आगान नोंथांमोननि गामि इयुनाव? इयुनाव मथा मथि माने 20-25था। दिनै इउनाइटेड बड' पिपुल फेडारेसना नलबारि जिल्ला कमिटिखौ जोङो दाफुंनो हाबाय। जोबोद गाजा गोमजायै जोङो दानानै होबाय। गोबां मानसिफोर फैदोंमोन आरो बुद्धिजिबिबो फैदोंमोन आरो सानैसो मोजां मोजां रिटायार्ड मानसि फैदों। आरो जोङो आफादगिरि महरै जों मोननो हाबाय धरनिधर ब्रह्म आरो नेहाथारि महरै जोङो जोंसार सरगियारि, बिथांमोन सानैखौ जोङो दिनै मोननो हाबाय। आरो आसा खालामदों आङो बिथांमोननि जा दिनैनि एक्टिभनेस, जा जे खामानि मावनाय बिसोरखौ नुनानै जों आसा खालामदों बिथांमोना नलबारि जिल्लाखौ गाग्लोबनो हागोन आरो मोजाङै बेंलांनो हागोन। गोबां मानसिफोर फैदोंमोन, अखा बोथोरमोन, एसे बोथोराबो गाज्रि जादोंमोन। उनाव बयबो फैजोबदों। फैनानै जोंना दिनै नलबारि जिल्ला इउनाइटेड बड' पिपुल फेडारेसनखौ जोङो दाफुंनो हाबाय दिनै। बेसेबां जेनेबा नोंसिनि बे आफादाव बाहागो लाफैदों? जोंनियाव बांसिन दा 70%आनो लाइमोन आरो 30%आ एसे एजेड। बेफोर बिथांमोनखौ जोङो आफादगिरि आरो एडभाइजाराव लाखिदों। जा जा लाइमोनफोरखौ जोङो सेक्रेटारि लेभेलाव लाखिजोबदों। दिनै मथा मथि 100 220 जनसो मेम्बार फैदोंमोन, गासैजों मानसिफोर फैदोंमोन। अखा बांखाबाबो सौसि सौसा फैनानै आफादखौ दाफुंनायाव मदद खालामफैदोंमोन। नोंसिनि मिरुनिफ्राय साबेसे सोर सोर बाहागो लादों? मिरुनिफ्राय जोङो आफादगिरि डक्टर गाम्बारि मुसाहारि आरो आं जेनेरेल सेक्रेटारि डक्टर बाबु बर' आं आरो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल सेक्रेटारि, गेम्स एन्ड स्पर्टसनि सेक्रेटारि, कालसारेलनि सेक्रेटारि। गासैनिबो बिथिंनिफ्रायनो जों नुजाहैनो हादोंमोन आरो जों थांदोंमोन आरो जों बयबो जिल्ला आफाद दाफुंबा जों बयबो थांखायो आरो थांनायाबो मोजां। थांनानै जों गावनि जों गावबो प्रेकटिकेलि नायनानै जों मेम्बारफोरखौ सेलेक्ट खालामनानै लागासिनो दङ। जोङो गासैजों 15 जन ना जों बाहागो लाहैदोंमोन दिनै मिरुनिफ्राय। बिथांमोना जे समायखिरा लानायफोरबो जागोन बिथांमोना। बे समायखिरा लानायखौ जोंना उइथिन 1 मान्थ जानांगौ। जोङो बुंदों जों बे जुलाइ नङाबा आगष्टनि फार्स्ट उइकआवनो जों समायखिराखौ लाजोबगोन बिदि होननानै। गोजोनथाव खौरां, आइ आफा BM institute of पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM institute of पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि जेडि र'ड गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM institute of paramedics सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय medical laboratory technology BSS diploma, assistant nursing, first aid patient care, dialysis technician, OT technician, physiotherapy डिप्ल'माजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU technician, radiology technician डिप्ल'माखौ लानो हागोन। बेफोर डिप्ल'माखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110, 6002559 220 mobile नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला क'क्राझार सोहोरनि universal dental and health care सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।